যুক্তি করিয়া নংতা হিন্দি যুক্তি রিউই যদি না চিনি লামাতে जों যদি না দফানো ফিয়গে মাইনি হাকাই লামাতে থাঙै দফানো ফিয়গে মান নং যুক্তি রিউই भारतनि संविधाननि बोसोर दाराव बोसोर आर्टिकल नाम्बार फियग जागने लामा दं आबो खुनुगि जोंनो सादि त्रिपुरा इउनिभार्सिटिनि डिस्टेंस एडुकेशननि जे कासे साबजेक्ट पलिटिकल साइंस जागाव जता इतिहासनि बिकृति थाया जोंनो बारमानि फाइनाय आरो खालायनायो आरो आनसार आदत खालायो कोनो एक समय हने बजाता सामानतेयै चिनि दफार गोबां मसाल मिटिं खालायनायो आबोनो कारे मियाव बाहायनो मानदियो त्रिपुरा मथार एकनोयै उमाकान्त स्कुल बसकाङो रबीन्द्रनाथ ठाकुरनि मानथं न जे काइमानोयै जागाव मसाल मिसिल एबा जाति फोनांनाय मिसिल खालायनायो ताखौबो आगो कक्ष साना मोसङो गाहाम न आबो जेता आन्दोलन फेमेनि आगाबोनो सायानो साया कियाबा कक्षि যতদিন পর্যন্ত চিনি থানিও স্টেটनि पावार फायासा जरा नोंथांमोना आन्दोलन खालाय कलमानाय नोंथांमोना अबो जोंनि मान थैमारनाय नों जागाव अबाहाय खालायमान लाखने नोंथांमोना खालाय कलमानाय सादि जेफु सीपीएम सरकार दङ जेताबो आगरतला एयरपोर्ट दंमानो रबीन्द्रनाथ ठाकुर एयरपोर्ट सोनाबनानै होनाय जायो आब्रुबो जों आन्दोलन मा खायो ओबो जेता द्वितीय विश्व युद्ध फुरु चिनि महाराजा वीर विक्रम मानिक ओ जे एयरपोर्ट न सोनाबनानै आब्रुबो बागै महाराजा वीर विक्रम मानिक नि बुमुङै एयरपोर्ट होननानै जों आन्दोलन मा खायो ताखौबो आबाहाय खालायो दिनैनि साजोग्रेब खालायजागोनो आबोनि बागैबो जों आन्दोलन खायानो खोना ओ मुखबा बर'खौ हाते कटर रबीन्द्रनाथ ठाकुरनि मूर्ति तागरि फायानो आबोनि बागैबो आन्दोलन खायानो ताइनि सनि निनि बयस बोजों स्कुल जागाव रबीन्द्रनाथ ठाकुरनि मूर्ति तागरियानो आबोनि बागैबो आन्दोलन खायानो भारतबर्षनि जत बर' रत्न भारतनि जत सन्ताननि बागै मौलिक अधिकार दङ अमौलिक अधिकार 7टा मौलिक अधिकार जाग दङ जागाव दङ समानतार अधिकार भारतबर्षनि जेकुनु नागरिक समान अधिकार केबो कसौ खासे गरै नों बाय आं बाय जतनो समान कक सानानै तंनानै जानानै आनि जेता खायनानै आं जातिनि बागै खायनानै आं हानि बागै चबा खायनानै समान अधिकार बरफनो रजाक दङ मौलिक अधिकार किन्तु जों दाबो साइमानो जागाव मौलिक अधिकार समान अधिकारनि आइननि कक दङ हिनफानो त्रिपुरी जाति आइन ताबुक मानलिया असमान अधिकार जों मानलिया तामनि बागै हिंखाय समान अधिकार होननानै बागै समान अधिकारनि कक सानानै बागै कायसा बिनि रायजा दङ भारत कायसा गणतन्त्र देश गणतन्त्र देश कक फोनांनानै हिंखाय संख्या गरिष्ठ जाति होननानै जे जाति संख्या गरिष्ठ जाति बिनि आगोना क्षमता थांनाय बन देश एबा राज्य चालुकनाय बजे कक सामाने आबोनो नांनाय जों ताबु आनि हावा तंतुदैब चिनि आमानि हावा तंतुदैब त्रिपुरा हावा जों त्रिपुरा बुमुं सिताव होने हिनपानो जागाव जनसंख्याव जों बरफनो खायरक थानि কোনো এক জাতি ন খাইরগৈ हार थानि कोनो एक जाति न खाइरगै जों बरनो माइसार थानि जों ताबो माया जाल खालायै जों जागाव ताबो गोमावै थांखा ताबो बरबै जों साक नांजागलिया जे ब्रुस हरनाथि तमने र आगिओ बरफ 24,000 जागाव तव हिनफानो 24-25 बছर बकनि बुसा बुतै र गायजा पाये आलकारक नंखरखा ताबो गभर्नमेन्टनि जे डिसिसन जा 24,000 सिमी बरफ पुनर्बासन होनाय ते बाद बायदिनो रैयाहै साव जों नायो जागाव जे बिनि बुसाबुति र आलगा नखबाय नखुं खावै बरफ खबुनि नखुं थांबायखा बरफ न बाहायनो जागाव पुनर्बासन होनानै बेबस्था खायनो नेंथुन कायनि डिमान्ड जों ताबो चिनि बरफ बाक्सा टिप्रालेण्ड स्टेट पार्टी रकक सामानतेयै गोबां मासों कमेन्ट नबो कमेन्ट जोंनो बरफ मुनिसु हाइके पर्यन्त नुजिया आं कयेकटा कमेन्ट नुफा जागाव सुइ मुसुर आबो हाइरकले बार सात बार नै चिनि दफानि बरफ
जोङो कक सावो आं सायनाय जे बर'ग्र बागपार सागपार एबा बर'फोरनि सुथुदै बर'नि जे दफानो त्रिपुरि जातिनो फियकनानि बागै जे आन्दोलन खालायै साइथौै तंमोननि जागायाव मुसुक नुकनाय बर'फोरखौ आं साननानै मुसुखो मरक हिन्दी किन्तु जुक्तिरिवै हिन्दी जुक्ति क्रिया नोंका हिन्दी जुक्तिरिवै যদি না চিনি লামাতে जों যদি না দফানো ফিয়গে মাইনি হাকাই লামাতে থাङै দফানো ফিয়गे মান नों आ जुक्तिरिवै भारतनि संविधाननि बोसोर दाराव बोसोर आर्टिकेल नाम्बार आ फियग जागनाय लामा दं आबो खुनुगि जोंनो सादि